रायजोफोर, आं जाबाय राजु कुमार ब्रह्म। गिबियावनो बोसोर गोदाननि बयनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय जासिहरनायजों लोगोसे बयनिबो न'खराव गोजोननाय हामलायनायजों लोगोसे गोजाम बोसोराव गासिबो गाज्रिया जाहाथे जोबनानै बे फैनाय गोदान बोसोराव 1430 मायथाइ, बे बोसोराव जाहाथे बयनिबो न'खर संसाराव जेनिबो सुख सान्थि फैथों आरो बयनिबो न'खराव गोदान मोजां खौरां मोनथों आरो बयनिबो न'खरा जाहाथे जै जै मै मै सोलिनो हाथों, आं बेखौनो बयनिसिमबो आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामलायहरबाय। बेजों लोगोसे आं दिनै बे भिडिअखौ बानायनायनि जाहोनानो जाबाय बैसागुखौ लानानै आंनि गोसोआव थिनबाय थानाय हिसाबै भिडिअ आखारै नोंथांमोननो दिन्थिहरनो नागिरदों एबा दैथायहरनो नागिरदों। बे भिडिअनि गेजेराव मोजां जादों, गाज्रि जादों, कमेन्ट खालाम, माबाया नंगौ आरो नङा। दिनैनि भिडिअनि मेन थांखियानो जाबाय जोंनि बैसागुखौ लानानै। आं दिनै बे भिडिअखौ माबा मोनसे कमेडिनि थाखाय बानायाखै बा मिनिनाय रंजानो थाखाय बानायाखै। आं बयबो जों बर' रायजोनिसिम सोंनो नागिरदों आरो जोङो बेखौ नंगौ नङा होननानै खनसेबाबो साननाया गाहाम होनना आं सानदों। मानो होनोबा जों बर'नि बैसागुआ गोदो गोदाय आबै आबौ जों जोनोम जायैनि सिगांनिफ्रायनो, गोदोनिफ्रायनो फालिबोदों। बेयो जाबाय जोंनि बैसागु, बेयो जाबाय बर'नि मोनसे गिदिर फोरबो। बे फोरबो समाव आं बयनिसिम सोंहरनो नागिरदों आरो बुंनो लुबैदों, हयथ' गोरोन्थिया आंनावबो दं, बयनावबो दं। बेनि जाहोनफोरखौ आं दा फारि फारि नोंथांमोननो खोन्थालांगोन आरो दिन्थिलांगोन आरो बुंफोरलांगोन। नंगौ नङा नोंथांमोना कमेन्ट खालाम नंगौ नङाखौ। लोगोसे आं बेखौनो होननो नागिरदों, जोंनि बैसागुआ खालि जानाय लोंनाय, रंजानाय, मोसानाय बेल' नङा। जों बर'फ्रा मोसानांगौ, जानांगौ, लोंनांगौ, रंजानांगौ, नंगौ। नाथाय जों दिनै जाबाय, लोंबाय, रंजाबाय, जोंनि बै इयुननि फिसाफोरनो जों बबे लामाखौ दिन्थिना होलांनो नागिरदों, आं बेनि सोमोन्दैसो नोंथांमोननो बुंनो नागिरदों। मानो होनोबा गुबुन हारिफ्रा गावसिनि बोसोरनि उत्सबफोर फैयोबा मा खालामो? गाव गावनि फिसाफोरनो गावनि माहारियारि गाननाय जोमनायजों लोगोसे मोसानाय, दामनाय देनाय, खननायफोरखौ रिहार्सेल खालामनानै फोरोङो। दा बेनि फलाव बिसिनि माहारियारि मेथाइ खननाय, मोसानाय, दामनाय देनायफ्रा जौगालांगासिनो दं। जोंनियाबो जौगायाखै नङा, गोबाङानो जौगादों। गोबां जोंनि माहारियारि आफादफ्रा नाजानायनि फलाव दिनै गोबां आवगायबोगासिनो दं। अब्लाबो आं मोनसे खोथाखौनो होननो नागिरो, दिनै जोंनि बर'नि बागुरुम्बा मोसानायखौ लानानै जोङो गोबां जौगादों आरो गोग्गानाय मोनो। मानो होनोबा गुबुन जायगाफ्राव जेब्ला जोंनि बर'नि बागुरुम्बाया बर' माहारिनि मोनसे, जों बर'फोरखौ गोजौआव लांनाय मोनसे मोसानाय आरो खननाय, दामनाय देनायखौ गासैबो जोंनि बर'नि माबाखौ बेनि गेजेरजों दिन्थियो। नाथाय आं मोनसे खोथाखौनो होननो नागिरदों, जोंनि गोरोन्थि। मानो होनबा नैबे हौवासा गथ'फोरखौ नायग्रोदो नोंथांमोनहा। बाहाय आं बेखौनो बुंदों, बे गथ'फोरनि ड्रेसा, गाननाय जोमनाया, बिसिनि गाननाय गामसा, आर'नाइ लानाय गासिबो नंगौ बर'निनो। नाथाय बे गथ'फ्रा आखायाव मोनसे दामग्रा मुवा लादों। बे दामग्रा मुवा लानायनि खार'नानो मा? जों बिसोरनो खननो थाखाय फोरोङाखै, दामग्राखौ लानो थाखाय फोरोङाखै, सिफुं सुनो फोरोङाखै। बुहुला जोंनिनो, नंगौना नङा रायजोफोर? नायदो, गथ'फ्रा ओंखारबोदों, बिसोरनो फोरोंनो जोङो नाजायाखै। मानो होनबा जों गोदो उन्दैयाव हाखाव लानानै खुगाजों खननानै बैसागु मागियोमोन। नाथाय नैबे गथ'फ्रा मा खालामदों? आखायाव मोनसे दामग्रा मुवा लादों, बेजोंनो बिसोरो मोसालांदों। जादों जायाखै, नाथाय बिसोरनो जोङो बे मोसानायखौ फोरोंनो थाखाय नाजायाखै, दामनाय देनायखौ होनो जों बिसोरनो नाजायाखै बा बिसोरो सोलोंनो गोसो दं, नाथाय जों देखायनो होआखै। भुला जोंनिनो। बेजों लोगोसे नैबे हिनजावसा गथ'फोरनि मोसानायखौ नायबावदो रायजोफोर। मोसानायाव गोरोन्थि मोनाखै आं, मानो होनबा बिसोरनो जों फोरोंना होनो रोङाखै। गाननाय जोमनायाव जायाखै होनो हाया, गासिबो गानदों, दख'ना गानदों, आर'नाइ लादों नियम बादियै। नाथाय सिफुंखौ सुदों, जायाखैबाबो सुदों। मानो होनोबा जों बिसोरनो सिफुं सुनायनि फोरोंनायनि बेब'स्थाखौ खालामनानै होआखै। गुबुन हारिया जेरै गाव गावनि उत्सबफोर फैबा बेनि सिगां। मास मोनसे सिगांनिफ्रायनो फोरोंनानै उन्दै गथ'निफ्रायनो गिदिरसिम बयबो सोलोंनो नाजायो, खनो, दामो, देयो। बेनि फलाव बिसिनि दामनाय देनाय खननाया जौगालांगासिनो दं। नाथाय जोंनियाबो जौगादों, जौगायाखै होनाखै। आं मोनसेखौनो होननो नागिरो, जोंनि माहारियारि आफादफ्रा मोनसे खामानिखौ मावोबा गाहाम नामा। जोंनाबो बोसोर गोदान फैनायनि सिगां मास मोनसेसो गामिफ्राव साफा बा सानै लांनानै बिथांमोननो दामनाय देनाय खननाय सोमोन्दै गियानखौ होनानै बे बेक्तिया गाव गावनि गामिनि गथ' गथायखौ लानानै दामनाया ओरै, मोसानाया ओरै, बेफोरबादिखौ फोरोङोबा जोंनि बर' हारियाबो दामनाय देनायजों लोगोसे मोसानाय बेखौ बिस्व दरबाराव लांनो हागोन आरो लांनो हादोंबाबो जेखिनि लांनो हादों बांसिनै गोसारगोन होननानै आं सानो। मानो होनबा दानि गथ'फ्रा सोलोंनो गोसो दं, एसेयावनो सोलोंनो हायो। नाथाय जों रावबो नाजायै फलावनो दिनै जोंनि गथ' गथाया गावनि हारिनि बागुरुम्बाखौ मोसानो रोंला। मानो होनबा जों उन्दै समाव जोङो जेब्ला ओंखारलाङोमोन, जोंजों हिनजावसा गथ'फोर थाङोमोन, बिसोरो बागुरुम्बाखौ मोसायोमोन, खनोमोन खुगाजों। नाथाय दानि गथ'फ्रा नायदो, दामग्रा लानानैसो मोसानांगौ जादों, खननांगौ जादों। मानो होनोबा बिसोरनो फोरोंग्रा, मोसानायनि फोरोंनाय एबा दामनाय देनायनि रावबो जों फोरोंनो नाजायाखै। नंखायनो जोंनि बर'नि माहारियारि आफादफोर आरो जाय गोरों गोराफोर दं, एसेबाबो सानना नायनाया गाहाम। जोंनि जाथिखौ जौगाहोनाया लेखानि बिथिङावल' जौगाबा जानाय नङा। खामानि दामानि, दामनाय देनाय, मोसानाय गासिबखौबो रोङोबासो, गासिबो जुदि थि जायोबासो जोंनि असे कालसारखौ दिन्थिनो हागोन। जोङो गानदों जोमदों, नाथाय मोसानो रोङाखै, खननो रोङाखै, अब्ला जों मानो गावखौनो लाजिनाय मोननायसो जानाय बादि जासिगोन। मानो होनबा जों फोरोङैनि फलावनो दिनै जोंनि गथ' गथाय इयुना बैसागुआव मा खालामो? जौ लोङो, बेदर जायो, मोसायो, फैसा मोनबा पिकनिक जायो, बेफोरबायदिसो साननाय फैसिगोन। मानो होनबा जों बिसोरनो बैसागुनि सोमोन्दै जेबो खोन्थाया। जों जाय गोरों गोरा माहारियारि आफादफोर दङ, बिथांमोना बेखौ एसे नोजोर होनानै जाय गथ'फोर दिनै जौखांबोगासिनो दं, बिसोरनो जों मोसानाय, दामनाय देनाय फोरोंनायजों लोगोसे बैसागुआव मा खालामनांगौ बेफोरनि सोमोन्दै जुदि एसे मोजाङै गुवारै सावरायलायनानै बेब'स्थाफोर खालामोबा जोंनि बर' हारिनि गाननाय जोमनाय, मोसानाय, खननाय, दामनाय देनाय गासिबो जौगालांगोन होननानै आं सानो। आं बेखौनो बुंदों। आं सोरखौबा गाज्रि एबा मोजां होनाखै। आं जोंनि हारिखौ बर' फिसा हिसाबै जौगालांजानो लुगैयो। मानोबा आंबो रोङा मोसानो, मानोबा जोंबो फोरोंजानो मोनाखै एबा जोंबो सोलोङाखै। नाथाय बियो जोंनि भुल। नाथाय जोंनि फिसाफोरखौ, जोंनि इयुननि जोलैफोरखौ जोङो राहा लामा दिन्थिना होलांबासो जोंनि माहारिया जौगालांगोन। फरायनाय बिथिङावल' नङा, फरायनायजों लोगोसे दामनाय देनाय, गाननाय जोमनाय। आं मोनसे खोथाखौ होनबावनो नागिरो, जोंनि बर' समाजाव बैसागुफोर फोरबोफोर फालियोबा ओरैबायदि खालामनांसिगौ, फांसनफोर फाथियोबा। मानोना जि दानायखौ जों बावजोबनो हमबाय। मानोना जि जोम दाला, बायनानै मोनखायो, सहसाव मोननायखौसो नागिरबाय। नाथाय आर'नाइ, गामसा, सिमा, दख'ना दानायखौ रावबो सोलोंला। बेफोरबायदिनि किसुमान कम्पिटिसन होनानै बान्था होलायोबा जोंनि बर' हारिनि गेजेराव गाव गावनि आखाइयाव दानाय लुनाय गासै बुस्थुखौ जोंनि आखाइयाव हमथाना लाखिनो हागोन। नाथाय जों दा मेचिननि मालायनि दानायखौसो गानो जोमो बाहायो, बेफोरबायदि जालायलांबाय। दा बेफोरबादिखौबो आं दिनै बे भिडिअनि गेजेरजों होनदों। मानो होनब्ला बेखौ सोरखौबा गाज्रिनि थाखाय होनाखैबा आं जाहाथे जोंनि जाथिया, इयुन जोलैया जाहाथे बेखौ सोलोंलांथों होननानै साननासो बुंनाय जादों। जोंनि जाथिया जौगानोबा जोङो मावै दाङै जानो हानांगोन। दानाय लुनाय गासिबखौबो जों रोंनांगोन। गावनि दामनाय देनाय, खननाय, मोसानाय लोगोसे लेखा बिथिङाव आवगायलांनांगोन। अब्लासो जों जौगालांनांगोन। जोङो मालायनि बारिनि मैगंजोंसो सोलिनाय जानोसै रायजोफोर। मानो होनबा जों मैथा फोला, लाफाखौ जों फोना जाला, बायनानै मोनखायो खम खरसाव। मालाय हारिनि फोनाय मैगंखौसो जोङो जायो। दा बेबादिनो जि जोमाबो जोङो मालाय हारिनि दानायखौसो गाननाय जालायलांबाय। दा नंखायनो रायजोफोर, साननानै नाय, गावनि न'आवनो जुदि थाखाजोबोबा, गावनो रोंखाजोबोबा, बे हारिया जौगायाबा अबे हारिया जौगागोन? जों मालायनि सायाव नेयालासिनो लेखानिफ्राय, मावनाय दांनायनिफ्राय गासिबो बिथिङावनो आगयलांनांसिगोन रायजोफोर। आं बेखौनो बुंनानै दिनै बैसागुनि गेजेराव बानाया सानदोंबाबो गोसोआ थिनबाय थानायलाय आं बे भिडिअखौ बानायदों। भिडिअखौ गोसो होनानै जुदि नायदोंबा बुजिगोन सैथोखौ, नंगौखौ। आं बेखिनिखौनो बुंनानै जोबनायाव बयनिसिम खुलुमनानै बैसागुनि बयनिसिम आरोबाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय हामलायनायजों लोगोसे दिनै एसेयावनो दोनथ'नाय जाबाय। गोजोन्थों।